गाइस खोनासंना बोरै नांगो बहुत मोजां नांदो जानांगौ स' बे हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल गाइस भॉइस के बारा मोजां खोनानाय मोननाय नङा मानो होनबा बार फैगासिनो नै स' बारा क्लियारलि खोनानाय नङा मानो होनबा बिकज आंहा माइक्र'फन गैया आंहा बिदिनोसै आं मबाइलजोंनो बनायो जेबो केमेरा गैया विदाउट माइक्र'फन एन्ड विदाउट केमेरा आई हैव ए एंड्रॉइड मबाइल स' गाइस आं बिदिनो भिडिअ बनायो नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामोबा आं उनहालागै माबा मोनसे खालामनो हागोन स' नोंथांमोना सापर्ट खालाम दा आरो आंनिफ्राय मोनसे थेंक्स आं गासैखौबो साबायखर बावो जे आंनिया 1K साबसक्राइबार हिट खालामबाय आरो एसे नांबावगौ स' आं वाच टाइमा गैया वाच टाइम एसे 4000 जायाखै 3000 आप जाबाय स' एसे नांबावगौ एसे फुरा 4000 कमप्लिट जाबानो आंनिया मनिटाइजेसन जागोन आरो नोंथांमोना बिदिनो हेल्प खालामलायबाय था स' आं बहुत दिननि उनाव बहुत दिन जाबाय भिडिअ हगारनो मोनैया स' इउटुबाव स' मानि प्रब्लेममोन एसे रिचार्ज जोबनो हानायमोन स' सरि नोंथां बिनि थाखाय नोंथांमोननिसिम आं निमाहा बिबाय आरो आंनि भिडिअखौ दासिम जुदि सोरबाफोर गोदान फैदोंबा भिडिअआव साबसक्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल बटनखौ प्रेस खालामना हो आरो दिनै भिडिअआ जाबाय माने सासे आं आबौ जायो आरोना स' बियो बहुत बरिया सिफुं मिलौदो देंखोनि बरिया दामो स' आं मिया हराव शुट खालामब्रबनाय आं बे भिडिअखौ माने हगारनानै स' बे आंनि भिडिअनि गेजेराव नोंसोर खोनासंनो मोनगोन स' बहुत सुइट आं बहुत बरिया मोनो सिफुंनि देंखो खोनासंनो स' नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय एकदम मजा एकदम जोबजासिम डन्ट स्क्रिप गाइस बोरै नांगो बहुत मोजां नांदो जानांगौ स' बे माने आगोल एकदम आलायारन मेथाइ बे जोंनि बर'नि गिबिसिन माने मेथाइमोन बहुत बरियामोन आं बेफोर मेथाइखौ आं बावनो हाया स' बहुत बरिया आंनि थाखाय बहुत हिट बेफोर दाबो गोमालांनो हमदों बेफोर मेथाइआ नाथाय बिदि जानाङा नै दायो गोदान हिट आइटेम सं मा सं बेफोर ओंखारगासिनो आरो बेफोर गोदो उननिफोरा थाबोगासिनो गोमालांगासिनो स' बिदि जानाङा गाइस
नोंथांमोनाबो खोनासं ट्राइ खालाम रोजाबबाय था स' आंनि भिडिअ'आ बिदिनोसै गाइस थेंक्स फर वाचिं बाय बाय